जागोन आरोना नोंथांमोना दिन्थिलांगोन भिडिअ खालामनानै गोजां बोथोर हाबबायलाय माबा माबि जानो लुबैयो सावनानै बानायनानै दा बेखायनो आं दिन्थिलांगोन नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनानै बिराद जानो लुबैलायनाय गुदुं गुदुं बुस्थु बेखायनो नै माबा बेयो चिकेन बिरियानि बानायनो नागिरदों चिकेन रेडि खालामना लाबाय फानलु संख्रि रेडि खालामना लाबाय पियास रेडि खालामबाय थाव रेडि खालामना लाबाय आरोना आइटेमा जोंहा गोबां दङ रेडि खालामना लाखाजोब्बाय बे जाबाय आरो मम'नि मम'बो बानायगोन मम' बानायनो रेडि खालामनानै लाबाय माइरं बिरियानिनि बासमति माइरं बियो मम'निया 3 नाम्बार आइटेमानो बियो मोजां बेनो मोदोम गरम खालामनो गोनां बोथोरबा बेखौ खांगारबाय थानांगौ जायो आरो बेयाव बिरियानि संनायनि रेडि खालामबाय थादों कुकाराव थाव होनानै दोनबाय गलायनायनि आद्रा मोनसिगोन ना बियो 20% मुथाबाय आरो बियो दा ओमफ्राय मम' सिङाव सोनानै गुदुं खालामबानो जाजानाय जाहैसिगोन वा टेस्टि मोनदोंलै oke nih ayo lihatin baik ada mama ini tadi ya burung musla entah buat ini juga nak ini dia suka jatuh nggak benar jatuh nggak benar baik udah ya baik dia kuah benar gue kecil lo sakit kan Apa?